राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव उर'ह गेजेर आरो गोजौ फरायसालियाव 18 मे बर' बिजों सानखौ मेहेरगोनाङै फालिदों। बे गिबि हाबाफारियाव गुदि आफादनि गाहाय नेहाथारि बिहुराम बर'नि हेफाजाबजों फिरफिलाखौ बिरहोयो गुदि आफादनि आफादगिरि मानगोनां कर्ण हाज'वारि बिथाङा। नैथि हाबाफारि बायदियै गुदि आफादनि सिङाव थानाय दाब दाब गुदि फरायसालिनिफ्राय हांख्रायनानै खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय जायो। मख'नो गोनांदि बे बर' बिजों सान फालिथाय फोरबोआव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां राजेश बसुमतारी आरो राङापारा दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथि फारिया आरो गोबां बायदि बिबानाव थानाय समाज सिबियारि मेलेमजिबि बिथांमोननि बाहागो लानायजों हाबाफारिया जाफुंसारो। गिबियावनो राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय। दिनै 18 मे बे 18 मे बर' बिजों सानखौ फालिनो थाखाय जोंनि सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय लोगोसे मिरु बर' थुनलाइ आफादनिफ्राय बिथांमोना खावलायहरदों। बे खावलायहरनाय हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै जोंबो बोसोरफ्रामबो खुंबोनाय लेखायैनो दिनै जोङो उर'ह गेजेर आरो गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै जों बर' बिजों सानखौ मोनसे बर' बिजों सान खुंनायजों लोगोसे मोनसे सावरायमेल टपिक लाफानानै जोङो बे थुनलाइ आफादनि बेन्दों सिङाव थानाय रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसुला फरायसुलिखौ लाफानो मोनसे सावरायमेल लादों। बे टपिकआ जाहैबाय बर' हारिनि बर' बिजोंनि इयुननि थासारि आरो बिनि बिहोमा बेखौ टपिकखौ लानानै जोङो सारमोनजों गुवारै सावरायदों। जाहाथे बर' हारिनि रावा एबा बिजोङा इयुनसिम माबायदि जोंनि हारिनि सायाव बिहोमा होनो हायो बेखौ लानानै जोङो दिनै गुवारै सावरायनाय जादों। बेखिनियानो थुनलाइ आफाद हिसाबै जोङो जौगानाय हाबाफारियाथ' गोबां जोङो थांखि लानानै दङ। दा बे थांखिफोरखौ जोङो मावफुंनो थांनायाव एसे प्रब्लेमाव दङ। अब्लाबो जोङो प्रब्लेमाव दंब्लाबो जोङो मोनफानि उनाव मोनफा मावलांगासिनो दं। गिबियावनो जोङो सोलोंथाइखौ लानानै गासै जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दों सिङाव थानाय गंफ्रोमबो गुदि फरायसालियाव सोलोंथाइनि सांग्राङारि मेल जोङो हाबाफारि खुंबोदों आरो फोरोंगिरिफोरखौ जों खावलायबोदों मोजाङै क्लास खालामनायनि थाखाय। लोगोसे आरो जोङो थुनलाइ जौगानायनि हाबाफारि हिसाबै जोङो लाइसि सुजुनाय हाबाफारिबो लागासिनो दङ आरो बे ओनसोलनि जारिमिन खौ बे जोंनि गासै बर' हारिनि गेजेराव माबायदि दिन्थिफुंनो हागोन बेखौबो जोङो आखायाव लागासिनो दङ। लोगोसे जोंनि बर' मिडियामनि सायाव बर' थुनलाइ आफादा जोंनि बर' मिडियामखौ फोथांना लाखिनायाव जोङो जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय इयुनसिम जोङो नाजानाय थागोन आरो जोङो बेखौनो खावलायदों जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि थांखिफ्रा जिहेथु गोथार, बे गोथार हिसाबैनो जोङो इयुनावबो आवगायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। बिनि सायाव जों थुनलाइ आफादनिफ्राय बेखौनो जों दुखु फोरमायो जे जोंनि फरायसालिया ओरैनो गभर्नमेन्ट हिसाबै जायाखैब्लाबो सानैसो फोरोंगिरिया टिउटर हिसाबै एपइन्टमेन्ट मोनदों। नाथाय माखासे गंनैसो फरायसालि थालांदों आरो बिनि गेजेरावबो गंफ्रोमबो फरायसालिनि गेजेरावबो फोरोंगिरि हिसाबै माखासे जादों आरो सानैसो थालांदों टिउटर हिसाबैबो। दा बे बेलायाव आसाम सरकार बिथांमोना जिहेथु गावसिनि थांखि बायदियै गावसिनि हाबाफारिखौ दैदेनलांदोंब्लाबो जोङो राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय बेखौनो खावलायदों जे मिरु थुनलाइ आफादा बे थालांनाय गुदि फरायसालि आरो लोगोसे थालांनाय फोरोंगिरिफोरखौ थाबैनो आरो लोगोसे नैबे टेटआव पास जानाय सारमोनखौ थाबैनो एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय आसाम सरकारखौ नारसिननांगौ होननानै आं गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय खावलायनाय। ओरैनो बियो मिथिंगायारि जाहोन हिसाबै आं बेखौनो खावलायदों। दा जोंनियावबो मोनसे गुदि फरायसालि दै खुरखानायजों फरायसालिया गुगालांनायनि लामायाव सफैदों, खबर सफैदों। दा बेखौ जोङो थुनलाइ आफादनिफ्राय बेखौनो खावलायदों स्कुल सामलायगिरि बिथांमोननिसिम जे बे फरायसालिखौ नोंथांमोना
पिक्सारनि गेजेरजों बा सावगारिनि गेजेरजों फोरमायनानै जोंनि CRC बिथांनिसिम हरनो थाखाय जों खावलायदों। लोगोसे ब्लगनि बिअ सार बिथांनिसिमबो बे रिपर्टखौ हरनो थाखाय जोङो खावलायदों। लोगोसे दैज्लां बोथोरनि खोथा, अखायाथ' हाखायो, थेवब्लाबो जोङो बिनि गेजेरजोंनो दै रानबाय बायोब्ला सारमोनखौ जों खावलायदों गावनि क्लासखौ थि सम मथे क्लास खालामनो थाखाय। लोगोसे फरायसुलिफोरखौबो सम मथे क्लासाव प्रेजेन्ट जानो थाखाय जोङो खावलायदों। दिनै 18 मे 59थि गोथार बर' बिजों सान। बे गोथार बर' बिजों साननि आंनि अननाय, सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ गासै बर' माहारिनिसिम आङो बावहरनाय जाबाय। लोगोसेयैनो दिनै राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि हांख्रायनायाव उर'ह गेजेर आरो गोजौ फरायसालिनि नैबे जौसाङाव जि बर' बिजों सान फालिदों, बेवहाय आंखौ मोनसे आयदानि सायाव बे आयदायानो जाहैबाय बर' बिजोंनि आथिखाल आरो इयुननि थासारि आरो बिनि बिहोमा। बे आयदानि सायाव आलासि महरै आंखौ सावरायगिरि महरै लिंहरना बिथांमोना लाबोदोंमोन। बे सावरायगिरि महरै आं बाहागो लानो मोननायनि थाखाय आङो गावखौनो खाफाल गोनां होननानै सानदों आरो राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादखौ आङो साबायखर बावदों। दिनै जौगानायखौ नायोब्ला दिनै बर' बिजों हिसाबै बियो जेसेबां दावगानांगौ बिसिम दावगानो हायाखैब्लाबो जोङो उन जानानै गैया। बर' बिजोङा दिनै फैयै फैयै थाखो 10सिम थामहिनबा मेट्रिक आनजादसिम बियो दिनै बिजों हिसाबै बाहायजाबाय। बेजों लोगोसे थाखो 12सिम लांनायनि थाखाय जि लाहार फाहार बेबो जाफुंनायनि लामायाव होननानै जों मिथिनो मोन्दों। थाखो 12नि उनाव बेखौ BA थाखोआवबो लांनायनि थाखाय बेखौ आफादा नाजाबाय थानायखौ जों मिथिनो मोन्दों। आरो बेजों लोगोसे बर' बिजों हिसाबै जोङो नोजोर होयोब्ला दिनै आसामनि सरकारि लोगो राव हिसाबै बर' रावा बाहायजायोब्ला बियो आरो बांसिन मोजाङै आवगायलांबावगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। बेखौ गुगोलाव जि बाहायनाय बेखौ बर' थुनलाइ आफाद हिसाबै बिथांमोना नाजाबाय थानाय जादों। दाख्लै भारतनि हादोरगिरि मानगोनां रामनाथ क'बिन्दनि आखाइजों 30,000 बर' सोदोब बेखौ गुगोलाव आपल'ड खालामजेनबाय। दा बिनि उनावनो फारि फारि खामानिखौ मावलांबायनि थाखाय नाजाबाय थादों होननानै जों मिथिनो मोन्दों। दा बिदिनो नाजानाया आबुं जायोब्ला बर' रावाबो मोनसे समाव गुगोलाव 100 जौखोन्दो बाहायजागोन होननानै जों मिजिंथिनो हायो।